खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव आसामनि एमएलए बिथां रबिराम नार्जारि बे रबिराम नार्जारि बिथाङा दतमा बियाबाव बे समाव बीजेपी राजखान्थि हान्जाया बिजाथि होया नाथाय मानो होआ बे समाव दतमा बियाबाव मा जाहोनाव बे समाव बीजेपी राजखान्थि हान्जा बे बीजेपी राजखान्थि हान्जाया दतमा बियाबाव बे समाव बिथांमोना बिजाथि होआ नाथाय मानो बे सोंथिया बयनिबो रायजो राजाफोरनि गेजेराव देबोर नांनो हागौ मानि थाखाय बे समाव दतमा बियाबाव बीजेपी राजखान्थि हान्जाया बिजाथिया नोंथांमोना मिथिगौ जे थामहिनबा बे समाव बीजेपी राजखान्थि हान्जाया फोसावना दोनदोंमोन जे बे समाव हाग्रामा महिलारिनि जे बियाब आरो बिथां प्रमोद बर'नि जे बियाब बीजेपी राजखान्थि हान्जाया बे मोननै बियाबाव बिजाथि होआ होननानै बिथांमोना फोसावदोंमोन आरो बेनो नामा जे दतमा बियाबाव हाग्रामा महिलारि नङाब्ला बे समाव प्रमोद बर'आ बेहाय बिजाथि गेलेगोन नामा जायनि थाखायनो बे समाव बीजेपी राजखान्थि हान्जाया बे बियाबाव बिजाथि होआ होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां रबिराम नार्जारि बिथाङा रबिराम नार्जारि बिथाङा बे समाव मा जाहोनाव बे बाथ्राखौ बुंदों नोंथांमोननो फारि फारि फोरमायगोन बिथां रबिराम नार्जारि बिथाङा बुंनायखौ बिथां रबिराम नार्जारि बिथाङा बाथ्रा बुंथिदों जे बे समाव आं मोनथिगौ जे दतमा बियाबाव बीजेपी राजखान्थि हान्जाया बिजाथि होआ नाथाय मानो बे बाथ्राखौ फोरमायथिदों बिथां रबिराम नार्जारि बिथाङा मानोना बे समाव एबसुनिफ्राय गोबां दैदेनगिरिफोर जाय दैदेनगिरिफोरानो बे समाव बे जायगानिफ्राय जोनोम मोननाय जाय बर' हारिजों आरो दुलाराय बर' फरायसा आफादजोंनो गोबां सोमोन्दो गोनां दैदेनगिरिफोर दङ जाय दैदेनगिरिफोरा दिनै दतमा बियाबनिफ्रायनो जोनोम मोनदों आरो बैफोर दैदेनगिरिफोरनि जे सिनायथि आरो बिथांमोननि थामोनथा बैफोरनि थाखायनो बे समाव दतमा बियाबनिफ्राय बिजाथि होआ बीजेपी राजखान्थि हान्जाया होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां रबिराम नार्जारिया बीपीएफ राजखान्थि हान्जानि सासे दैदेनगिरि गोख्रों दैदेनगिरि बिथां रबिराम नार्जारि बिथाङा इसिंनि बाथ्रा थामहिनबा मोनसे एनालाइज खालामदों जे बे समाव दतमा बियाबाव बिजाथि होयैनि थाखाय होयैनि गुबै आयदायानो जादों जे बे समाव दुलाराय बर' फरायसा आफाद जाय दुलाराय बर' फरायसा आफादाव बे समाव गोबां दैदेनगिरिफोर जाय मिरुनि दैदेनगिरिफोर साद' मिरुनि दैदेनगिरिफोरानो दैदेनलांदोंमोन आरो बे बर' हारिजों सोमोन्दो गोनां आरो दुलाराय बर' फरायसा आफादजों सोमोन्दो गोनां आरो जायनि थाखायनो बे समाव दतमा बियाबनिफ्राय बे समाव बीजेपी राजखान्थि हान्जाया बिजाथि होआ होननानै बाथ्रा बुंथिदों आरो बेनि बुंनायनि गुबै आयदायानो बेनो जों बे समाव जाय बिथांमोना बे समाव बीजेपी राजखान्थि हान्जायाव टिकेट मोनगोननि आसाजों बे समाव दतमा बियाबाव बीजेपी राजखान्थि हान्जायाव हाबबाय दं जगदान जाबाय दं बिथांमोना जेबो मुलाम्फा गैया होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां रबिराम नार्जारि बिथाङा बुंथिदों जे बे समाव बीजेपी राजखान्थि हान्जाया दतमा बियाबाव बिजाथि होया आरो जाय बिथांमोना बे समाव बीजेपी राजखान्थि हान्जायाव जगदान जाबाय दं बे जगदान जानायफोरा ओरैनो थांगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां रबिराम नार्जारि बिथाङा बे गोख्रों बा गोनां बाथ्राखौ बुंथिदों बिथां रबिराम नार्जारि बिथाङा मानोना बे समाव बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों थामहिनबा बिथाङा भबितसरबानि खालामदों जे बे समाव दतमा बियाबाव बीजेपी राजखान्थि हान्जा बे राजखान्थि हान्जाया बे समाव बिजाथि होआ होननानै बिथाङा बाथ्रा बुंथिदों नोंथांमोना मिथिगौ जे प्रमोद बर' आरो हाग्रामा महिलारि बे हाग्रामा महिलारिनि जे बियाब बे बियाबावल' बीजेपी राजखान्थि हान्जा बे बीजेपी राजखान्थि हान्जाया बिजाथि होआरैनो फोसावदोंमोन नाथाय दतमानि बाथ्राखौ माबोरैहाय बिथां रबिराम नार्जारि बिथाङा दतमा बियाबनि सायाव बाथ्रा बुंखो बेनि सायाव फैबाय थानाय समावसो मिथिगोन जे बीजेपी राजखान्थि हान्जाया गमामायैनो दतमा बियाबाव बिजाथि होयो ना होया बेखौ फैबाय थानाय समावसो मोनथिगोन दतमा সমষ্টিত বিজেপিয়ে কেণ্ডিডেট নিদিয়ে আপোনালোকে চাই থাকক দতমা সমষ্টিত চাব 6জনকৈ নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ কেন্দ্ৰীয় কমিটি নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ সভাপতি সাধাৰণ সম্পাদক হোৱা 6জনকৈ ডাঙৰ ডাঙৰ নেতা এই দতমা সমষ্টিতে আছে
দতমা সমষ্টি নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা UPPL BPF সবৰ কাৰণে বড়োসকলৰ কাৰণে এই সমষ্টিটো খুব মানে সন্মানজনক এটা সমষ্টি আৰু তেনে ক্ষেত্ৰত য'ত নেকি নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ 6জনকৈ কেন্দ্ৰীয় কমিটিৰ সাধাৰণ সম্পাদক আৰু সভাপতি আছে এই সমষ্টিত নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা বা UPPL দলৰ কেণ্ডিডেট য'ত থাকিব নিশ্চয় বিজেপিয়ে কেণ্ডিডেট নিদিয়ে সেইটো মানে সেইটো আপোনালোকে নিশ্চয় মানে ধৰি ল'লেও ইয়াত কোনো অসুবিধা নাই আৰু নিদিয়ে গতিকে আজিৰ দিনটোত দতমা সমষ্টিৰ ৰাইজে ইয়াত মানে BPF দলৰ বাহিৰে অন্য দল কৰি বা বিজেপি দল কৰি একো লাভ নাই ইয়াত BPF দলৰ লগতে তেওঁলোকে চামিল হৈ পেলাই কাম কৰক মই তেখেতসকলক আহ্বান কৰিছোঁ দতমা সমষ্টিত বিজেপিয়ে কেণ্ডিডেট নিদিয়ে আপোনালোকে চাই থাকক দতমা সমষ্টিত চাব 6জনকৈ নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ কেন্দ্ৰীয় কমিটি নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ সভাপতি সাধাৰণ সম্পাদক হোৱা 6জনকৈ ডাঙৰ নেতা এই দতমা সমষ্টিতে আছে দতমা সমষ্টি নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা UPPL BPF সবৰ কাৰণে বড়োসকলৰ কাৰণে এই সমষ্টিটো খুব মানে সন্মানজনক এটা সমষ্টি আৰু তেনে ক্ষেত্ৰত য'ত নেকি নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ 6জনকৈ কেন্দ্ৰীয় কমিটিৰ সাধাৰণ সম্পাদক আৰু সভাপতি আছে এই সমষ্টিত নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা বা UPPL দলৰ কেণ্ডিডেট য'ত থাকিব নিশ্চয় বিজেপিয়ে কেণ্ডিডেট নিদিয়ে সেইটো মানে সেইটো আপোনালোকে নিশ্চয় মানে ধৰি ল'লেও ইয়াত কোনো অসুবিধা নাই আৰু নিদিয়ে গতিকে আজিৰ দিনটোত দতমা সমষ্টিৰ ৰাইজে ইয়াত মানে BPF দলৰ বাহিৰে অন্য দল কৰি বা বিজেপি দল কৰি একো লাভ নাই ইয়াত BPF দলৰ লগতে তেওঁলোকে চামিল হৈ পেলাই কাম কৰক মই তেখেতসকলক আহ্বান কৰিছোঁ দতমা সমষ্টিত বিজেপিয়ে কেণ্ডিডেট নিদিয়ে আপোনালোকে চাই থাকক দতমা সমষ্টিত চাব 6জনকৈ নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ কেন্দ্ৰীয় কমিটি নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ সভাপতি সাধাৰণ সম্পাদক হোৱা 6জনকৈ ডাঙৰ নেতা এই দতমা সমষ্টিতে আছে দতমা সমষ্টি নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা UPPL BPF সবৰ কাৰণে বড়োসকলৰ কাৰণে এই সমষ্টিটো খুব মানে সন্মানজনক এটা সমষ্টি আৰু তেনে ক্ষেত্ৰত য'ত নেকি নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ 6জনকৈ কেন্দ্ৰীয় কমিটিৰ সাধাৰণ সম্পাদক আৰু সভাপতি আছে এই সমষ্টিত নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা বা UPPL দলৰ কেণ্ডিডেট য'ত থাকিব নিশ্চয় বিজেপিয়ে কেণ্ডিডেট নিদিয়ে সেইটো মানে সেইটো আপোনালোকে নিশ্চয় মানে ধৰি ল'লেও ইয়াত কোনো অসুবিধা নাই আৰু নিদিয়ে গতিকে আজিৰ দিনটোত দতমা সমষ্টিৰ ৰাইজে ইয়াত মানে BPF দলৰ বাহিৰে অন্য দল কৰি বা বিজেপি দল কৰি একো লাভ নাই ইয়াত BPF দলৰ লগতে তেওঁলোকে চামিল হৈ পেলাই কাম কৰক মই তেখেতসকলক আহ্বান কৰিছোঁ मोनसे गोजोनथाव खौरां कारिगावनि माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार जिल्लानि कारिगाव माइगंपुरी गामिनि माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुला HS फार्स्ट इयारनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय आरो फर्म बिलाइनाया सोलिगासिनो दं बे माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रीमनि थाखाय इंलिश बड' एबा MIL इकोनॉमिक्स एजुकेशन एडवान्स बड' हिस्ट्री पलिटिकल साइन्स आरो अल टि इंलिश गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' मोन्नैबो बिजों थागोन लोगोसे बे फरायसालियाव हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थाखाय आलादा हस्टेलनि फेसिलिटिबो दं नोंथाङा जुदि नोंथांनि गथ'खौ HS फार्स्ट इयारनि थाखाय गोदान मुं थिसननो सानदों अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो बे माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव बेसेन होनाङा जासे मुं थिसनहैदो आबुङै मिथिनो थाखाय 8011394710 एबा 8133845456 नङाब्ला 7638023455 नैबे जानबुं नाम्बाराव फन खालामना खौरां लाहरनो हागोन